खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। शनिबारखालि 10 फेब्रुवारि अर्थात बिटिसि गोरोबथा सान। बै बिटिसि गोरोबथा साननि मुङाव आं दिनै बयनिसिमबो आंनि गोसोनिफ्राय गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। मैया बिटिसि गोरोबथा सान। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि एबा मैयानि दिनावनो गोलाव सम सोमावसारनायनि उनाव बर'फ्रा बिएलटि आरो बर'नि गुबुन गुबुन सोमावसारग्रा हान्जाफोरजों लोगो नांनानै भारत संबिजितनि सिङाव थानाय 6थि फारिनि गेजेरजों बड'लेण्डखौ मोनफुंनो हादोंमोन एबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ मोनफुंनो हादोंमोन। बर' हारिनि थाखाय मोनसे बाख्नायथाव आरो गोग्गाथाव हाबाफारिखौहाय जोङो मिथिनो मोन्दों। गवालपारा जिल्लानि बर' समायना हारिमुआरि मोसानाया रायजोआरि थाखोनि आसाम सांस्कृतिक महासंग्राम बादायलायनायाव सेथि बान्था आवग्रिनो हानायखौ जोङो सुलुङाव मिथिनो मोन्दों। गवालपारा दुधनाय ओनसोलनि बिनिमा बसुमतारी आरो बिथांनि हानजाया फारियै कस्तुरी खाख्लारि, नबनिता राभा, कल्याण बसुमतारी, संगिता बसुमतारी, हिरेन्द्र बसुमतारी, पुष्प हाज'वारी, रसमिरि दैमारी, लक्ष्मण बसुमतारी, उपेन्द्र खाख्लारि, फुकन्त खाख्लारि आरो हिरेन बर' बिथांमोननि हानजाया आसाम हारिमुआरि महासंग्रामनि 2023-24 नि रायजोआरि थाखोनि बादायलायनायाव हारिमुआरि मोसानाय थाखोआव 19 निफ्राय 24 बोसोरनि बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानानै हारिखौ गोग्गानाय लाबोदों होनना जोङो मिथिनो मोन्दों। मैया बिटिसि गोरोबथा सान एबा 10 फेब्रुवारि सानखौ क'क्राझार जिल्ला बिपिएफ हान्जानि बानजायनायाव मोनसे जोबोरै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। जोङो मिथिनाय बादिब्ला हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव बिटिसिनि मावखुलियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबारजों मान बाउनाय आरो देबोरगावनि कमेन्टेरियाव हादरनि फिरफिला बिरहोनाय आरोबाव गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय सुबुंफोरनो बिबार बाउनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारी, बिटिसिनि बारग' लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारी, एमसिएलए देरहासात बसुमतारी, लोगोसे बिपिएफ हान्जानि गासै गुबुन गुबुन मावफारिया बिथांमोनाबो बाहागो लाफायो। मैया बिटिसि गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लानानै एबा नुजाथिनानै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआर गोरोबथानि सायाव गोबां बाथ्रा बुंथिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिथाङा बुङोदि बिटिसि गोरोबथा सानखौ जों बयबो फालिथारनांगौ। मानोना बे गोरोबथानि गेजेरजोंनो जों बयबो एफा एफा मुलाम्फा मोनबोदों। नाथाय बिटिआर गोरोबथाखौ लाथिख'सो, बियो सुक्ति नङा, बियो मोनसे एग्रिमेन्टसो। जोंनि बिटिसि बादि एकर्ड जायाखै। नोंजों आंजों हा बायलायनाय एबा हा बन्दक लालायनायाव जेरै एग्रिमेन्ट लिरो बेबादिसो बियो होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै आरो मावनोबो गोसो गैया। बिटिआर गोरोबथाजों जेबो गोजोन फैयाखै। एनडिएफबि लिडार केडारफोरनियाव सों। एनडिएफबिनि लिडार केडारफ्रा केस सोलिगासिनो दङ। दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा, सुक्ति खालामखांनायनि उनावबो जेलाव थानाय, बबे सुक्तियाव बबे दिनाव नुफेरा। लोगोसेनो रन्जन दैमारिखौ आं गोहोआव फैयोब्ला बख'नो हायो होननानैबो बुंथिबावो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।